जों तेजन पुनियंगै तिप्रा मथानियंगै जों तिनि नरकनो मारंमानि कारण हंके सिनि किसु वारियर्स रक मियावो बिजबियो जॉइनिंग खायका आम हायके ब्रक आ जागावो 700 जना हाय ब्रक जॉइनिंग खायका हनै जे सामानि अमो टोटाली दालार अमो आरो 7 जन लिडार थांका 7 जन बरक थांका लिडार कुनु हाय दंगो अबरकनो इंगे खरकसा तो बुटा सिकायाखो ओ बुटा कायाखो बरक डिस्ट्रिक्ट लेवल नि सेक्रेटारि नि निजि परिचय दुइनाय बो ओ बयसो बन आमहाय चेंज खायनानि बन आमहाय थिंकिं माइंड रक बेलाय साया बो बरं नि ताबो कानानि जरा बरक हा दफानि सामु थांनानि बुसकांगो बरंनि जरा बरक आमहायके कयेक दिन संयाखो पार्टी स्लायलायनानि ओ बयसखो आम बेलाय साया आंगुता हिंखाय ओ जागा नायदि बुमुंखो खुरैनाय जोंनि एलपि सारनि बरंगोनां एलपि सारनि बुमुंखो खुरैनाय सपना मेडाम सपनानि बुमुंखो खुरैनाय दिनै बरक आमाहायके सामानि आम बेलायके साया एलपि सार अनेक माननगण्य व्यक्ति दिनैबो बनि जे जागावो ब साख्रिया खारैनाय दफानि सामु थांना हनै फायमानि बो ओ जागाव दफानि सामु थांना हनै फाया हंगे बताबु 4-5 लाख टाका मानलि इनकाम खायतन खामु ओ जागारगो ब्रक आमाहाय दामि आमाहाय सरमान गोनां बरनो बुमुंखो मानि सं बेलाय साजाक दिया इभेन जे जागावो बीजेपी संमियावो जे जागाव मीटिंग खायका अब टोटाली जागा ग्राउंड बरक 300 साकनानसि माने अंग लाखसा 300 से चाक लाख से 300 बय मिया सुजाकक से 300 बय मिया जागा बरक बाहायके जॉइनिंग सिमसि 700 हनि सामाका टोटाली दालार बरकनो विभिन्न रकमके दालार खालायनाय ओ दनपुर एरियावो सिनिटिफ्रा मथा ताबो पर्यन्त 8000 नि साकानि बुट जों ताबो ओ बुटानि टंखो आबो सुंलरिया जों ताबो बुवाग्रा नायसिन टंखो चिनि ओ बुट जों थानजानो टंखो जों बियांग्रोया आबो जों नायसिंनिनो टंगो हिंखायके बीजेपी रक विभिन्न रकम षड़यंत्र डेली निनि सिनि बरमगोनां ट्राइबल वेलफेयर मिनिस्टार हपुं सापुं थुया सायके दनपुराव गुरि फायो कोनो किछु खायमिया ताई गासा विषय बनि लगे ब्रिसिं सार चिनि सार ब्रिसिं बो डिस्ट्रिक्ट प्रेसिडेंट सरिराम डिस्ट्रिक्ट प्रेसिडेंट दंमानि दिनै बनि विभिन्न कारणे बो थांखा बो जे हामजाक व्यक्तिगत बनि बेपार किन्तु बो ओ जागारगो फायनाय चिनिटिफ्रा सानो अराय फराय खायमाने जों बेलेखे साजागिया बनो प्लिज आं बनो रिक्वेस्ट खायो नरंनि चैनलनि बिसिंथै बो टिफ्रा साना गेम ता थुंफैथों ओ जागा चिनि मानथाय माननानै थांरुक उं दंगो जोंनि बुबाग्रा दिल्ली थांजाक अलरेडियो सालाय दंगो ट्राफिं अंजाक रखनि जों खोनावो अमनक जों नायसिं दंगो जोंनो अराय फरायता खायथों सारातिफ्रानि बरक दनपुरनो नायसिङै दंगो सारातिफ्रानि तिफ्रा सारक दनपुरनो नायहेनरै दंगो ओ जागावो जोंनो ता थुंथं आम हायके ब्र अपप्रासा ता खायफायथों ब्रनो जों रिक्वेस्ट खायो नरं चैनल बिसिंथै आनि मुं कुन्जमरा सिंह दक्षिण टिबानालनि ओ बीजेपी रक मियावो जे आरो 700 जन जॉइन खाय माने 300 से सेर सागे हंगे बाहायके आरो ब्रक 700 जॉइन खायगान सामान नायदि सुं सिनि मखलो नुकजाक मियावो बास गारि कैसा बिलिनियनि फायो ताइबो उदयपुर साइडनि काक्राबन उदयपुर साइडनि आइनि 3टा गारि ब्रक 3टा गारि फायो आनि बन्धु खरकसा दंगो उदयपुरनि तापस दासनि खरकसा से व्यक्ति मियाफोर बबाय आं दैबानाल बाजार मालाय मानि फले ब साव सिनायनो फाजाक बन्धु आने आनो साव अमन बांगै बीजेपी नि ओ जे आरो बरक कुटुममानि आरो सारिदिकिनि बरक तुसि कुटुम महिंगाके बुरनि 700 जन जॉइनिंग रनाय आमहायरक माने टोटाली दालार सावैनाय बिभ्रान्त खायचिनो ओ दनपुर एरियानि बुटारनो बिभ्रान्त खायना नाय दं आबोनि बांगै आबोनो खुंजो तार लायजादि आबोनो खुंजो रलायावैनाय जों वानसं नांनाय 5 तारिखो चिनि तिब्रासा थांनानै बांगै चिनि तिब्रासानि लाइभ मा सुजाकनान बांगै जों वानसक लायनाय जों ओ जागा जों बुट लायना नांनाय आमोनसे जों जतन कयो आसा हामबाय मियाफोरनि जे जॉइनिं
BJP roni je joining program no tuyoi je aro nukjakha chini kisu sorry tipra mothani je kisu leadership rok aro joining khlaika hinai aro satcho butar joining khaika hinai je social media je viral ongui tongmani actually borok joto saka asugya borni aro je main koyekjon asi borok aro 6-7 jona nukjakhata abunu borok social media o saitangkha borok 7 jona hinai aro ni bisingoi chung je khoroksa cherai u je main khe kok sanai o cherai hingkenke bono chung tipramo thawo bo taisa porigrathun hinise bo class 10 no pori tong afro bono chung porigrathun hinise chung bona asuk logirogo tuithai angui tongmani phiaba bo khe wansuk tuma boni wansuk ma hingke pura okra roni sipan siango bo tini saksangno igong jago asukno aboni bagui bo tini BJP o joining rukha bo tini amsubai thagya cherai chikon satutui bo tini chini leadership rongni direct bumung kholoinya aba hike samani binabo belai khe chaya aboni bagui chini Donpur ni je tipra sarok norok kebo khata thuidi norok tabubo chini tipra seriawa chini botarak tabubo ustrong no tongo jara tabu kha thui thonare norok khata thuidi norok ustrong khen tongde haise chini Donpur phiaba tabuk kwbangma bepari haike pura wansani yongkorok hapaijak borok bepari haike busu tuine borok guri tong tipra seriawa tabuk chini borok rono painani bagui kebono 500 300 1000 kenai kebo ta paijak de nangkhe nawi paide nawi nai rupro jagamote budui rudi aboni bagui jotoni thane kaisa kobokmung jotono no hambai Donpur ni joto tipra sarono ani mung hingke Chaitra Murad Singh ang Donpur ni khoroksa tipra mothani leaders